हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि दुलाल्श बड' स्वर्गियारी इउट्युब चेनेलाव बरायबाय। Halki patiba kali lakbai lakbo mutude porbai lakbo নহলে করাব গাবोन मोनथारनो नांगोनानो मा मावनो थांगासिनो रा बिसोरलाय नै बिसोरो फाननायनो थांनो आं फाननायनो थांगासिनो दं वाव मासे नांनानै दङ बरिया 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 वाव मासे नांबाय ओ मासे नांदो गोगोम नांखादो माथो आयौ जा गोथाव एवना जाहैनांसिगोनलै बिखो वाव जा गोजोननाय दं एंग्रा मानै नांमारबाय दिनै गोथाव जाहैनांसिगोन जोङो आरो दंबोयो नानि दंबोयो फाना दा नांबायनि फानसाग्राखौ नाय नामा नाय लोगोफोर दिनै माब्रै नांदो जोंनाव र बिलै थैबावलायाखै आयौ बाप ओइ सेंग्रा बहानिफ्राय लाबखो दुब्लिनिफ्राय वा फानगोन नामा फाना फानबा बायगोमोनलां फानगोन नामा बोराय नांखादो आयौ नै सेंग्राफोरना ओइ सेंग्राफोर फानोबा आं बायगोमोनलै एन्जरखौ फानब्रा वाव जा गोदोर फानबा बायगौमोनलै आं फानानो साला गथ'फोरा आयौ नै जाबाय जों दा एन्जरखौ सावगासिनो दं सावनानै बिगुरखौ खुनानैसो गोदागोन आरोना बिबु सिबु गासिबो गारनानै सावनाय प्रसेसा सोलिगासिनो दं जोबनायखाय अरदाबाव संनो गोनां जाबाय उपाय गैया थावखौ खोल थावखौ जोङो दा जा मोजां नुखादोंना आयौ जों बेफोरबायदिनो ओमफ्राय दा इखौ एरनानै दसे खोबहाबथ'ना दोनगोन आरोना एसे एरबावसिगोन संख्रि होना लाग्रोबाय जों दसे एसे संख्रि होना लाग्रोबाय ओमफ्राय दा जोङो दसे खोबथ'सिगोन 5 मिनिट थानानै खनसे एरफिननोसै संख्रिल' होदोंमोन दसे एरनोसै आरोना एरबाय एरगासिनो दं दसे एरनानै दसे उनाव जोङो आरो बेलेग हालदै मस्ला बायदि होबावगोन जोंथ' दानि गोबां मस्ला होखाबायानो बेनि उनाव जों खनसे एरफिननोसैलाय वाव एसे जाथावथाव जाखाबाय जानायालाय नै जाथावथाव जाबाबोथ' बे मोनथ'खायाखै मोननायालाय मोनथ'खायाखै आरो 10 मिनिटनि उनाव जों एरफिनबावबाय एबार जोङो एसे मस्ला मस्लि होनो नागिरदों आरोना जेरै मस्लाया होगोन मिट मस्लाफोर होनसै जायखिया मस्ला होग्रोबावबाय आरो मस्ला होखाबावबाय जोंनि संनायनि आदब खायदाया एसे आलादाखा नोरसिं बिलाइखौबो होबाय खिन्थु अन्थाइ बाजाबना बोरमा दारि होनो इखौ होनांगौमोन मोनस्लाबासै जाहैबाय आथुखाय नै जों दा हालदै होबाय हालदै होगासिनो दङ बे हालदै होखांबाना आरो एरनानै दसे बिराद गोबाव खोबहाबगोन बेनि उनावसो आरो मोनसे बेलेग प्रसेस दंबायो बेखौ जों उनाव दिन्थिलायनोसैलाय जों दा एरबाय एरबाय दायो माने हालदै खारि पात्ताबो होबाय मिक्स
दा आरो मोदोमनाय टेस्टआ बारायबावसिगोन गोथाव जाबावसिगोन आरोना दै होनोसै नङाबा खामथाबबाय दैखौ होनानै जों दा बेसेबां गोबाव संबावसिगोन आरोना नायदो लोगो नोंथांमोन नै दै होबाय जों दा सोर सोर दं नाय दै लुग्राया होयो मोनफ्रामबायानो नै मोनबायानो होनजायो आरोना एसे नांबावगोन नै दा जों साखिनानै नायसिगोन साखिगोन नै प्लेटआव लाबाय साखिग्रा मानसिया इनो साखिगोन साखि वाव संख्रि नांदों नाङाखै नांगौ साखिबाय जोंना रायख'फोरा नैबो साखिदो नोंसोरनो लाजिनानैसो खोन्थियाखैमोन नायदो नोंथांमोन नै साखिग्रा मास्टारा गोथेलायै लाजिनानै साखिनाया गोथाव जानोसै सिथानाय नै दा एन्जर बेदरखौ ओंखामजों गोथाव जानोसै वाव जाथावखा एन्जर बेदरखौ आं दा जानोसै गोथाव ओंखामबो जानो फुंनि ओंखाम बरिया फुंनि ओंखाम फुङाव ओंखामजों एन्जर बेदरजों जा गोथाव जायोना जा गोथावखा बरिया सुपार जा गोथाव नै जानबा नामा नोंथांमोन नै नोंसोरबो जा जानबा दरसे जा एन्जर बेदर जा गोथावखा जा बिखा बरिया जा गोथावखालै एन्जर बेदरा नै जा गोथाव ओंखाम ओंख्रिना ओंखामजोंसो जागासिनो दं आङो फुंनि ओंखाम एन्जरनि बिखाया गोथाव जोंनिसिम मोनजादों एन्जर बेदर